ayo mata बैखौ नामा बैबो इम्पोर्टेन्ट माथो बबे मोनसेखौ नायखौनो लेंलाय दिनैलाय एगजामाबो गाबोननो रखरा साबस्क्राइब खालामना हो नोंथांमोना जोंनि बे एमडिबि कार्टुन चेनेलखौ आरो बेल आइकनखौबो अलाव थुनानै हो जाहाथे जोंनि गोदान गोदान भिडिअखौ नोंथांमोना बयनिबो सिगां नुनो मोनो आयो माथो बैखौ नामा बैबो इम्पोर्टेन्ट माथो बबे मोनसेखौ नायखौनो लेंलाय दिनैलाय एगजामाबो गाबोननो रखरा दासिमबो मोनसे मुखस्थ' गैयाबाला थैबायलै रखरा लिरबाव गाबोन माखौबा सेस गैला एबार आं फेलखा आं एबार फेलखा गैला एबार फेल जायाबा जेराव जाला आं एबार फेल जायाबा जेराव जाला थैबाय दानाबा मा खालामनांगौलाय रखरा मालाय खावब्रा लान्थामोना खम लिरसिगोन आंहासो गैला रखरा सिगांबो नायखायासै नालाय है बबे कुसुनाबो फैगोन एगजामाव दालाय माबोरै मिथिनांगौ जाखो आंलाय है साला सिगांनिफ्रायनो मोजां फरायखानायमोनबा दाइमान खस्थ' जानाय नङामोन ना थै जाम्बासैलै आंबो एगजामजों लोगोसे आरो हम एसाइनमेन्टबो दंबावोसै गैलालै बाबा लिरबाव माखौबा लिरबाव एबार जाबाय दानाबा एबार खामानिया हम एसाइनमेन्टआबो जा बुरजा लिरखायोलै सयथिबो मालाय खावब्ला लान्थामोनासो एसाइनमेन्टखौ लिरखांबाय खोमालै आंहासो गैला बाला कुइसनफोराबोथ' जा गोरा सयथिबो बोरै लिरगोनलै गाबोनलाय जाबावगोन नालै जा गोलावलै कुइसनफोराबो बा एन्साराबो खम गोलाव जागोन बिनिया माथो गोलावथार थैबाय बेखौ मुखासो लानांगौबा मोदाबो लानो हानाय बेखौबा आरो जोंलाय मानसिसो बोरै लिरगोनलै बिदिखौलाय गाबोनलाय माथो ओरैबो दं गैलालै गैला गाबोन बोरै लिरगोनलै थै गारासिगोलै फरायनायखौ बाराबा मा फिथाइनि एफा खस्थ' बाबायलांबाय फरायनो नारखो मोना मालाय बिराद फरायदों खोमालै फरायनो आसोलनो नारखो मा खालामदोंब्रा आसोल बिराद फरायदों नामालै आसोल गाबोन थाखाय हा आसोल फरायाखैलै आंबो जेखौखौनो फरायाखै आंबो मिथिगोना गाबोन मा लिरगोन बया टेनसन जागासिनो बाला एख' फरायाखैलै मिथिगोना मैयाबो दाखालिबो सानसे फरायाखैब्रा आंबो आरो दा मबाइल सिनाय दंबो आङो मिथिगोना मा लिरगोनलै गाबोनो बया टेनसन लांबाला गावा बिराद फरायदों खोमालै मालाय ना हायोलै नोंसोर मालाय नोंसोर हागोन आं हानाय नङालै गाबोन हानाय नङा आङो बा सैथाना फरायनानै फरायाखै जालायबावोब्रा मालाय नोंसोर मालाय फरायोलै मिथिगोना जों आरो फराया दामब्रा गोजा खाथिनायल' नोंसोरसो हागोन आंथ' एख' फरायाखैनो जेबो लिरनानै आं गाबोनो मिथिगोना एख' लिरालां डाइरेक्ट साइन होनानै ब्लड फैगोनलां मासथाय बारा डाइरेक्ट होना दे आसोल आंबो साइन होनानै ब्लड फैगोनलै लिरनो हायाखै आं गाबोनो दे दोननोसै आं फिल्म नायदोलै आसोल दे होमबालाय दोननोसै आंबो जाब्बा जुब्बा लिरना ब्लड फै गाबोनो बालि नेथाबबाय थाया मासथाय साइन होनानै ब्लड फैगोनलां मा खिथानि आरो एसाइनमेन्ट लिरनांगौ फाग्लासो थैबाय दिनै उन्दुनो मोनगोन ना मोना दिनै खुनु गेरेन्टि गैया खोमालै बारा खर'सो गुदुं जाजोब्बायलै मासथाय मालायफोर हैगोन खोमा हम एसाइनमेन्टखौ आंहासो गैया दाबो हैनो मोनाखै लिरनोनो हायासै बाला